गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ सा-6 आलफानि दायनिगिरिफोरखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दाय गैयै होनना फोसावबाय। सा-6 दायनिगिरिफोरनि गेजेराव साब्रैखौ थैजासिम जेलनि साजा फोसावदोंमोन आरो सानैखौ 4 बोसोर साजा होनाय जादोंमोन। 2004 मायथाइयाव धेमाजियाव बमा बेरफ्रुहोनानै 18 सुबुंनि जिउ फोजोबनाय जाथायाव लोब्बा गोनां आलफानि दायनिगिरि महरै जिउ जोबजासिम साजा होजानाय सा-6 दायनिगिरिफोरखौ दाय गैयै होनना गुवाहाटी बिजिरसालिया फोसावबाय। बे जाथाया थांनाय 2004 मायथाइनि 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सानखालि धेमाजियाव आलफाया बमा बेरफ्रुहोनायाव उन्दै उन्दै फरायसाफोरजों लोगोसे गासै सा-18 नि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुङा जखम जानानै दासिमबो बेंगुरा जानानै थानांगौ जाबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दाय गैयै फोसावनाय सा-6 दायनिगिरिफोरनि मुं फारियै दीपान्जलि बरा गहाइ, महे हेन्डिक, जतिन दुबुरी, लीला गहाइ, प्रशान्त बयान आरो हेमेन गगৈ। मोनसे दुखुनांथाव खौरां सासे बर' सिख्लाया गावनि जिउखौ फोजोबना लादों। नगाव मेडिकेल कलेज हस्पिटालाव डक्टर दिया दैमारिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। देहा फाहामसालिनि सरकारि थाग्रा रुमावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। जिउ फोजोबना लानाय फाहामगिरि दिया दैमारिया सलिय बिफानाव खामानि मावगासिनो दङमोन होनना मिथिनो मोननाय जादों। कक्राझाराव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि गोख्रों खेंफोरथि थिथागुरि इरागदाव हलाव सालाखाथि ब्लक कमिटि बिपिएफ दोलोनि मेल खुंनायाव हाग्रामा महिलारी बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि 2008 आरो 2012 मायथाइयाव इभिकसन खालामनांगौनि केसखौ रेजिस्टार खालामाखै। गबिन्द आरो सानजारांआसो दिल्लीयाव थांनानै रेजिस्टार खालामदों। बांद्राय बुंबाय थायोब्ला फोरमानखौ दिन्थिना होगोन होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुंबावो। इभिकसन खालामनायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया। बिटिसिआव इभिकसन जानांगौ होनना आंनि सरकार खुंनाय समाव जेबो केस रेजिस्टार जायाखै होनना लोगोसे फैगौ बिसायख'थिनि समावबो बिथाङा बुङोदि लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ हारसिङैनो बिजाथि फसंगोन होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। चिरांनि सान्थिफुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामियाव फिन दैबाना। जुब जुब अखा हानायनि जाहोनाव चिरां भारत भुटान सिमनानि सान्थिफुर लावख्रिगुरि गामियाव भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय बुहुर दैमाया जुब जुब अखा हानायजों लोमसावना होदों। जायनि जाहोनाव आबाद जानाय थानायफोराव खैफोदाव गोग्लैनानै दं। बेनिखायनो सरकार आरो रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाइ मोननो हास्थायदों। गोबाव समनिफ्रायनो बेबादि दैबाना जाबोबाय थादोंब्लाबो बेनि जेबो राहा लायाखै आरो थांनाय बोसोरावबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दै होबथानायनि खोथा होलांदोंमोनब्लाबो दासिमबो मोजाङै मावफुंनाय जायैनि अजद होदों गामिनि रायजो राजाफोरा। बाक्सानि जफादं हालामाव हाग्रानि मैदेरनि उदखार। गोबां सुबुंफोरनि न' बां सिफायदों। लोगोसे माइ माइरं आबाद जानानै सिलिंखार। बाक्सा जिल्ला बरबरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय जफादं हालामाव
हाग्रानि मैदेरा न' बां आबाद जानानै सिलिंखार खालामदों। थांनाय मैयानि हरनि 10:30 रिंगासो समाव जफादं ओनसोलनि आमिनगाव रेभिनिउ गामिनि बिजयापुर गामियाव सोमदोन बर'नि थाग्रा न' आरो फारियै हाला बर', दमे बर', रेवन बर', दैथुन दैमारि बिथांमोननि 4 बिगानिबो बांसिन मैगं आबाद जिंखा, केरेला, पथल, थास' आरो गोबां आबादारिफोरनि माइ आबाद खहा खालामनानै गालांदों। मैदेरनि खहा खालामनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय रायजो राजाफोरा सरकारखौ होबथानायनि राहा खालामनायजों लोगोसे खहा जाजानाय न'खरफोरा अनसुंथाइ मोननो खावलायहरदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।